बे समाव बर'फोरनि गेजेराव थानाय पर्टेल रादाबफोरखौ लिंहरनानै आं लानानै फैदों। रायजोफोरनि सिगाङाव आंहा माखासे बुंनांगौ बाथ्रा थाबाय। दा बेनि थाखायनो आङो जाय बाथ्राफोरखौ बुङाबा आंहा जानाय नङा, आंनि थाखाय एसे उसुबिदा जागोन। बेनिखायनो आङो दिनै माखासे खोथा बुंनो गोनां जासिगोन। स्पेसियेलि दाख्लैबावै बर'फोरनि गेजेराव थानाय इंखं टेलिभिजननि गेजेरजों मोनसे रादाब ओंखारदों, मोनसे निउस ओंखारदों। बेखौ लानानै आं दिनै उसुखुथु जानो गोनां जादों, रागा जोंदों आरो दुखुबो मोनदों। बेनो जाबाय बे रादाबाव जों बयबो मिथियो जे सिगांनि एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिनि उनाव आफादगिरि जाफैनाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड इंखं निउस टेलिभिजननि गेजेरजों आंनि सायाव मोनसे गाज्रि रोखोमै ब्लेम लाबोदों। बे ब्लेमानो जादों जे धीरेन बर' बिथाङा बिपिएफ पार्टिजों गलि गलि थाबाय थायोमोन। बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै रांजों बायजाबाय, बिथांमोनजों थानानै गाब्र'हैबाय आरो आफादनि एनडिएफबिनि जिथुनाखि प्रिन्सिपाल आरो खौसे सोमावसारनायाव जि मोनसे प्रिन्सिपाल बा दिनै नियम निथि दङमोन, आब्रुथि दङमोन, बेखौ सेफायनायनि थाखायनो एनडिएफबिनिफ्राय आफादगिरि जाबाय थानाय समाव होखारनाय जादोंमोन। बेबायदि होननानै दिनै माखासे ब्लेम बिथाङा लाबोदों। आरो बिनिफ्राय आरो मुंख'नांथाव मोनसे ब्लेमानो जाबाय बिपिएफजों सोमोन्दो लाखिनानै आफादनिफ्राय होखारजानायनि सप्ता 7 साननि सिगां हाग्रामानिफ्राय 1 कौटि रां लानानै फैदों। बेबायदि दायनि थाखाय एनडिएफबि आफादनिफ्राय होखारनाय जादों, एक्सपेल खालामनाय जादोंमोन। बे गिदिर दायखौ दिनै बिथाङा आंनो होबाय थादों। आरो बेल' नङा, जेब्ला एनडिएफबिआ आगष्टनि 25 तारिखआव गावस्राबाय, बे समनिफ्रायनो बिथाङा गोबां समाव गोबां जायगायाव गिदिर मेल मिटिङावबो आंखौ गोबां ब्लेम होबोबाय थादोंमोन। आंखौ बिथाङा फारियै पावार मंगार, लाइफ टाइम प्रेसिडेन्ट जाबाय थानो नागिरनाय, 10 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै जेबो मावनो हायाखिसै होननाय, भारत सरकारजों दिनै एनडिएफबिआ सावरायबाय थानाय समाव मेम'रेन्डामफ्राव बिथाङा सहिखौनो होनो मोनाखै, सासपेनसन अफ अपारेशनाव सुआव सिगनेसार होनो मोनैनि थाखायनो एनडिएफबिनि होखारजानाय आफादगिरिया भारत सरकारजों गनायजानाय नङा, बेखौ सिजफायाराव सहि होनो मोननाय नङा होननाय बाथ्राफ्रा, आरो दिनै एनडिएफबिआव थानानै एन्टि पार्टि एक्टिभिटियाव खामानियाव लोब्बा जादों होननानै बिथाङा आंखौ बारे बुंबाय थादों। बिथाङा आरोबाव आफादगिरि जाबाय थानाय समावनो एनिमि केम्पजों सोमोन्दो लाखिनानै
पार्टीनि एगेन्स्ट खामानि मावदों होननानै बिथाङा आंखौ बारे बारे बुंदों। जेब्ला होखारजाबाय आं एनडिएफबिखौ गोख्रों हिसाबै लिड खालामफिनबाय, भारत सरकारजों सावरायबाय। बेखिनि समाव बिथाङा आंखौ एक्सपेल लिडार होननानै प्रसार खालामबाय थादोंमोन। हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहायाव आङो दिनै पुलिस आर्मिजों हमजानानै कनभिक्ट जानांदों, जेलाव थानांदों गोलाव बोसोर, 9 बोसोर जेलाव थानाय समाव ओंखारफिननानै नि उनाव आंखौ कनभिक्टेड लिडार होननानै बिथाङा प्रसार खालामदों। आरो बै कनभिक्टेड लिडारा इलेक्सनाव खुनु रोखोमै बाहागो लानो मोना, केन्डिडेट जानो हाया होननानै बिथाङा बारे बारे बुंदों। आरो दिनै आं सामाजिक भाबै आंहा लिरनायाव आखाइ दं हिसाबै थांखि गैयै समाज होननाय लेखा आं लिरदोंमोन। बे थांखि गैयै समाज टाइटेलखौ लानानै दिनै गोबां दिनै बिथां आरो बिथांनि लोगोफ्रा दल संगठनफ्रा थांखि गैयै लिडार होननानै जेरैबायदि ससियेल मिडियायाव आंखौ फोसावदों। आरो दिनै बेल' नङा, आंखौथ' बिसोर ब्लेम होखादोंआनोसै। बिनि अनगायैबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनिनो मावथि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ, जायफोरो गावनायनि उनाव गावजों थायासै, बैबायदि आफादनि केडारफोरखौनो, गोजौ थाखोआनो जा गिदिर गाहाय थाखोआनो जा, दिनै दिन्थिलांमोना जेब्ला आफादा गावाखैमोन बेखिनि समाव गोबां सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथांमोना। सेक्रिफाइस खालामनानै गावस्रानि सिगां बे सासे काउन्सिलनि मेम्बार जानानै दंमोन। बेबायदि मानसिखौबो दिनै बिथांमोना गिदिर मोनसे बम ब्लास्टआव 2008नि बम ब्लास्टजों सोमोन्दो दङ, बियो वान्टेड होननानै बारे बारे फिंगार पइन्ट खालामनाय आरिनाय बाथ्राफ्रा दिनै बिराद लासिं सिं जादों, बिराद दुखु मोनथावना जादों। बेफोर गोबां ब्लेमफोरखौ दिनै गावनि मानसिफोरखौनो, गावनि केडारफोरखौनो, आरो दिनै आंखौ आफादगिरि जाबाय थानाय समावबो बेबायदि मोनसे दिनै आंखौ बेबायदि ब्लेम होबाय थानाया बेयो दुखुनांथाव। आंखौ दिनै बिथाङा बेबायदि ब्लेम होनानै आंनि जिथुनाखि इमेज, आंनि जि महर मुस्रि, बेखौ दिनै बिथाङा दिनै म्लान खालामनो नागिरदों। आंखौ लाजि फोनांनो सानदों। बेनिखायनो आङो बे बिथांनि टेलिभिसनाव होनाय बे बिबुंथिनि सायाव आंहा अबजेक्सन दङ। आं बेखौ दुखु मोनदों। बेबायदि मोनसे बुंनाय बाथ्राखौ लानानै आं दिनै दलरै जनाय थानांगौनि बाथ्राखौ आं सिन्था खालामगोन। बेनिखायनो आं बिनि सायाव एक्सन लागोन। आं बिथांनि सायाव केस होगोन, मानहानि होगोन। आं दिनै बे थांखिखौ लानानै दोनदों। दिनै बिथांमोना जि मोनसे आंनि सायाव ब्लेम लाबोबाय, बेफोर ब्लेमा आं सानदोंमोन दिनैनि तारिखाव गोबां बायदिसिना मेल मिटिङाव बुंनायनि अनगायैबो दिनैसिमबो सुक्ति जाखांनायनि उनाव, बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गावनि टक श'आव गावखौ मोजां खालामनो, गाव साबसिन मानसि होननानै दिनै फोरमान खालामनो सोरनिबा सायाव नंखाय बाखाय जेबो दाय गैयै बेसलेस बाथ्राफोरखौ बुंनानै सासे मानसिखौ बियो बेबायदिनो मान दिनै हानि खालामनो हाया, बेबादि अधिकारखौ होनाय जानाय नङा। बेनिखायनो आं बुंबावदों, दिनै बे बाथ्राखौ लानानै आं बिथांनि सायाव केस होगोन, आं कर्ट कासारियाव थांगोन। आरो बिथाङा आंखौ जुदि 1 कौटि थाखा लानानै फैनानै बाहायफैनाय बे जाथायनि सायाव जुदि फोरमान होनो हायोब्ला, आरो बिथाङा दिनै होनांगोन। आं बेखौ बारे बारे बुंलांदों। जुदि फोरमान होनो हाया, बिनि दायनिगिरिया दिनै गबिन्द बिथाङानो जानांगोन। आं बेखौ दिनै गोख्रोङै बुंनो सानदों। जेब्ला आं आफादगिरि जानानै दंमोन,
जिहेतु जों दिनै सोमावसारदों एनडिएफबिआ सिजफायार खालामनाया गोबाव सम जाबाय सिजफायारनि मिनिंआनो बेनो जे भारत सरकारजों सावरायनानै सल्युसन मोनसे लाबोनांगौ बेफोरखौ बोरै जाफुंहोनो आंहा आफादगिरि हिसाबै प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौ मावनायनि हाबाफारि बा थांखि बिथांखिखौ आं लानो हायो बेनि पलिसि स्ट्रेटेजिखौ आं सिन्था खालामनो हायो बेफोरबादि माखासे खामानि थाखाय इस्यु लानानैसो आं दिनै सोरबा सरकारजों दिनै बर'फोरनिनो सरकार बिटिसि हाग्रामानि दैदेननाय बे बिपिएफ सरकार बिटिसिजों सरकारजों सावरायनाय आरो बिसोरजों लोगो जानानै आरो बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायाव सासे आफादनि दैदेनगिरिया बेवहाय कुनु दिना दाय जानो हाया आरो दिनै बेबायदि लोगो जानानै सोमोन्दो लाखिनानै खामानि सरकारजों रायलायनानैसो दिनै गासैबो जेंनाफ्रा जिहेतु समाधान जायो बिनिखायनो आङो बिपिएफ सरकार बिटिसि सरकारजों सोमोन्दो लाखिदोंमोन रायलायबोदोंमोन रायलायनानै बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि हाबाफारि थांखि बिथांखिखौ आं दिनै लादोंमोन दिनै बिपिएफजों सोरबा मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांजों लोगो जानानै मोनसे गिदिर लोगो जानानै बर' हारिनि खौसेथिखौ लाबोनो हायो नामा बर'फोरनि गेजेराव मोनसे गासैबो दल संगठनखौ लाफानानै ग्रान्ड इउनिफिकेसन मोननो हायो नामा बेखौ दिनै नाजाबाय थानाय जादोंमोन दिनै सोरबा हाग्रामा मानिजाथाव हाग्रामा आरो मिनिस्टार चन्दन ब्रह्मजों लोगो जानायनि उनाव जों बर'फ्रा मा मोनाखैमोन जोंनि नाजानायाव आंनि नाजानायाव 2010आव दिनै खौसे बर'फोरनि ग्रान्ड मोनसे इउनिफिकेसन बिएनसिखौ जों मोनदों हाग्रामा महिलारि बिथां चन्दन ब्रह्म मिनिस्टार बिथांजों लोगो जानानै एनडिएफबि प्रग्रेसिभआ भारत सरकारजों 2016 सननि अक्ट'बराव राजनाथ सिंहजों ट्राइपार्टाइट टक मोनसे मोनदोंमोन बिएनसिनि जानायाव एनडिएफबिआ बिएनसि दाफुंखांनायनि उनावनो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारजों रायलायनायनि मोनसे परिबेस मोनदोंमोन दिनै एनडिएफबिआ बेखौ कन्टिनिउ खालामनो हायैया दिनै बियो सोरबा बिपिएफनि दायनिगिरि नङा सोरबा मानिजाथाव हाग्रामानि दायनिगिरि नङा सोरबा चन्दन ब्रह्म बिथांनि दायनिगिरि जानो हाया बियो दायनिगिरिया दिनै आफादनि बेबायदि गबिन्द बिथांमोन बायदि लिडार थानायनि थाखायसो दिनै जोंनि जि बर'फोरनि खौसेथि बियो गिलु बालु जादों आरो जों ज' जानो हायैनि खारनानो दिनै बिथां आरो बिथांजों थानाय माखासे दल संगठनफ्रासो दिनै बिनि दायनिगिरि होननानै आं सानदों जिहेतु इसु दङमोन बे इसुखौ जाफुंहोनो दिनै आङो आफादनिफ्राय होखारजानायनि उनाव आफादखौ फसंफिननानै बिटिसि गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन आरो बे सावरायनाया दिनै रिजनेल सरकार स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम जेब्ला सावरायनाया दावगालाङो बिनि उनावसो बर'फोरनि जेंनाखौ लानानै सावरायनायनि जि थासारि बियो दिनै फैदों दरजाखौ बेखेवनानै होनाय जादों आरो बेबायदि सावरायनायनि गेजेरजोंसो दिनै बिटिआर बायदि मोनसे सुक्तिया जोंनि बर'फ्रा दिनै मोननो गोनां जादों बेनिखायनो जोङो बेबायदि मोनसे बर'फोरनि सरकार थानाय समाव बे खाबुखौ दल संगठना आरो खौसे सोमावसारग्रा संगठनफ्रा दिनै मोनसे पलिसि स्ट्रेटेजि बानायनो रोङैनि थाखायनो दिनै जोंनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया गोलाव बोसोर जाफैबाय बर'फोरनि गेजेराव दल संगठनफोरनि जिथुनि खौसे सोमावसारनाय बे सोमावसारनाया दिनै 6-7 बोसोर जाफैबाय कुनु दिना मोनसे सल्युसननि बाथ्राखौनो जों नुनो मोनाखैमोन जेब्ला एनडिएफबिआ गावबाय आंनि दैदेननाय बे एनडिएफबिआ भारत सरकारजों सावरायबाय थानाय समाव आरो बे मोनसे जाथायासो दिनै बिटिआर बादि सुक्ति बेबादिखौ दिनै बर'फ्रा मोनदों दिनै जों बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि मोनसे बिराद गिदिर आंखाल जानानै फैबाय थादों बेखौ रावबो दिनै खालामनो हायाखै खालामनो हायैनि खारन बेवहाय गोबां दं जेब्ला बिएनसिआ ग्रान्ड मोनसे बिएनसिखौ मोनबाय बेखिनि समाव
दिनै प्रमद बर'नि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय थाफैयासै, बेवहाय थानानै खामानि मावासै। आरो बर'फ्रा दिनै बे खौसेथि गैयिनि थाखायनो दिनै मा खहा जादों बेखौ दिनै बुंबाबो बुंस'नो हानाय नङा। मोनफ्रोमबो इलेक्सनाव दिनै जों जेनबोनो गोनां जादों। थांनाय समफोरनि इलेक्सनफोरखौ जों रिसेन्टलि नायोब्ला जोंनि खौसे जानो रोङिनि थाखायनो 10 बोसोर MP टार्म्स मोननै MPखौ जोङो सोरनिबा आखायाव दिनै हरनो गोनां जादों। आरो दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव मोनसे इलेक्सन जाबाय थानो नागिरदों। बै इलेक्सनाव दिनै सोर देरहागोन, सोर सरकार रुल खालामगोन, बेबो दिनै मोनसे सोंथिनि गेजेराव दिनै फैनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला बर'फ्रा दिनै खावनै स्रा गावनानै दंखायो। बेवहाय दिनै गुबुन गुबुन दल संगठनफोर दङ। दिनै BJP फैबाय, हिरा सर'नियानि पार्टी फैबाय। दा बेबायदि मोनसे गिदिर गिलु बालु थासारियाव दिनै बर'फ्रा बे BTC बायदि मोनसे खुंथायखौबो बर'फोरनि आखायाव दोननो हायाब्ला बियो बर'फोरनि थाखाय बर'फोरनि जिथुनाखि इयुन बियो जोबोद खोमसि जागोन। आं बेखौ दिनै नुहुरखादों। आरो दिनै दासिमबो जेबो रियलाइजेसन गैया। आं बे बाथ्राखौ बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गोसोआव खुनु मोनसे रियलाइजेसन फैयाखै। दा दिनै जोङो बर'फ्रा खौसे जानो हायोब्ला BTCआ जोंनि आखायाव थायो। जों बर'फ्रा गोसोबायदि जौगानो हागौमोन। खिन्थु जोंनि माखासे बर'फोरनि पलिटिकेल पार्टिफ्रा सोरखौबा सोरनिबा सरकारखौ बोख्लायनो, सोरखौबा फेजेननो बिथांमोना मा खालामदों? दिनै अना बर'फोरजोंबो लोगो जानो बिथांमोना दिनै हास्थायदों। हिरा सर'निया दिनै ट्राइबेल सिटनि MPखौ दिनै खेबनै गोजों बे लानानै थांबाय। बिसोरजों दिनै सिं लोगो जादों। गासैखौबो खालामजोबनो हायो। बद्रुद्दिन बायदि AIDFजोंबो दिनै दानि आथिखालनि सिगांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै AIDFजोंबो लोगो जानो हायो। हिरा सर'नियाजोंबो लोगो जानो हायो। आरो अना बर'फोरजों लोगो जानानै दिनै BTCनि जिथुनाखि फिउचार बेखौ दिनै सोरनिबा आखायाव गथायहैनायनि जि मोनसे खैसारि, बियो दुखुनांथाव, बियो लाजिथाव। आरो दिनै बेबायदि दिनै मोगथां मोनसे दिनै सावगारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै फैगासिनो दं। बेखौ जों दिनै नुहुरखादों। बेनिखायनो आङो मोनसे सिन्था खालामबाय थादोंमोन जे बर'फोरनि जि गिलु बालु खैफोद, बे खैफोदफोरनिफ्राय बासायनायनि थाखाय खौसेथिया बिराद गोनांथि जायो। आरो बेबायदि खौसेथिखौ लुबैनानैनो दिनै BPF बायदि मोनसे पार्टिजों ज'है जों दिनै खामानि मावनायनि मोनसे थासारिखौ सृष्टि खालामदोंमोन। आरो दा बेबायदि खालामनायखौनो दिनै सोरबा गबिन्द बसुमतारी बिथांमोना आरो दिनै सोरबा सानै साथाम बर'नि दैदेनगिरिफ्रा आंनि सायाव बारे बारे ब्लेम लाबोनाय, बेयो दुखुनांथाव। आरो दिनै बेबायदि बर'फोरनि गेजेराव दल संगठनफ्रा दिनै बेबायदि मोनसे स्ट्रेटेजि गैयिनि थाखायनो गावस्रा गावस्रि एना एनि जालायनायाव गावस्रा गावस्रि जालायनायनि थाखायनो जोंनि बर'फोरनि जिथु इयुन बेयो खोमसि होननानै जोङो दिनै बुंनो हायो।